हे लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजिना लानो हायो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखादों आन्दै। एक्चुअली लोगोफोर अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 9 बा एपोस्ट 9 भिडिअखौ जोंहा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेला दाबावैनो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि एपोस्ट 9 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो आं लिंक होना होदों दे लोगोफोर, स' नोंथांमोना बे लिंकआवबो चेक खालामना नायहैनो हागोन दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुरैयै खावलायनाय दे लोगोफोर, जायफोरा भिडिअखौ नायखांबाय अन्नानै जाहा थाहा कमेन्ट खालामलाबायनो हादे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ नायनो गोबाङानो जोबोद एक्साइटेड जाना थायो दे। स' लोगोफोर जायफोरा नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे फैनो गोनां एपोस्ट बा पार्टफोरखौ नायबावनो थाखाय रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे भिडिअखौ बिथाङा रिलिज होयोबा नोंथांमोना भिडिअनि नटिफिकेशनखौ थाबैनो मोननो हायो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेला जोंहा अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ 1 वीक बा सप्तासेनि गेजेराव रिलिज खालामगासिनो दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो नटिफिकेशनखौ मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलखौ बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि एपोस्ट 9 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों माखासे फैनो गोनां पार्टफोरखौ नायनो थाखाय नेना थाबावसैलाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।